गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ माखासे सम घन्टा मिनिट आरो सेकेन्डनि उनावनो भारतआ बुहुमाव जारिमिन सोरजिनो थांगासिनो। बुहुमाव गोदान जारिमिन सोरजिनो साखाफारासै भारतनि बिगियानगिरिफ्रा। भारतारि अख्रांमा नायबिजिरसं फसंथान इसर'आ जारिमिन सोरजिनो थियारिसै। दिनै अखाफोराव बाख्लायनो आबुङै साखाफारा जाबाय। चन्द्रयान 3 कौटि कौटि भारतारिफ्रा बे गोजों आरो गोथार बुब्लिखौ नेनानै दङ। दिनै मोनाबिलिनि 6.4 मिनिटआव अखाफोराव ओंखारसिगोन भारतनि अखाफोर दिङा चन्द्रयान 3। इसर'आ अखाफोराव बाग्लायनाय सफ्ट लेन्डिं भिडिअखौ लाइभ टेलिकास्ट होगोन। बयबो बे गोदान जारिमिननि साखि जानो साखाफारा जाना दङ। भारतआ अखाफोरनि खोला मिरुआव जाफुंसारै बाग्लायनो हायोब्ला बुहुमनि गिबिसिन हादर जागोन। दासिम बुहुमनि दरसेबो हादरा अखाफोरनि खोला मिरुआव अखाफोर दिङा दैथायहरना जाफुंसार जानो हायाखै। साननैसो आगोल रुस हादरनि लुना 25बाबो फेलें जानो गोनां जादोंमोन। दायो गासै बुहुमानो इसर' आरो भारतनि बिगियाननि सायाव नोजोर लाखिदों। भारतारिफ्रा मिजिं खालामदों जाफुंसार जागोनखौ। बेराफारसे इसर'आबो बेखौ मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुवाहाटी सरकारि आयुर्वेदिक देहा फाहामसालिनि बानजायनायाव क'क्राझार सरकारि फरायसालिमा आरो बिटिआर सरकारनि हेफाजाबजों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों मोनसे गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि आनजाद खालामनाय हाबाफारि लानाय जादों। गेदेरथार बेसेन नाङै सावस्रि नायसंनाय हाबाफारिया क'क्राझार सरकारि फरायसालिमानि नब्लाङाव जागायबाय। बे सावस्रि नायसंनायाव बाहागो लायो गुवाहाटी सरकारि आयुर्वेदिक देहा फाहामसालिनि देहा फाहामगिरिफ्रा। देहा नायसंनायाव गोबां सुबुंफ्रा लोब लोब बाहागो लाफैयो। हाबाफारियावनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। गुवाहाटी जालुकबारियाव थानाय सरकारि आयुर्वेदिक कलेज आरो हस्पिटालनि प्लेटिनाम जुबिलि फालिथायजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा हाबाफारियाव सावस्रि जोथोन लाइसिखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। जोबोद दुखुनि खौरां, बर' फिसाफ्रा सानफ्रोमबो आलाय सिलाय जादों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै बर' फिसाया गोमानानै दङ। सावगारियाव नुनाय मिलन बर' मुंनि सुबुङा गोमानानै दङ। बाक्सा जिल्ला बरमा मैखुलि गामिनि मिलन बर'आ गोमानानै दङ। गुबुन जायगायाव खामानि मावनोनिफ्राय ओंखारलांनानै गोमानानै दङ। जुदि सोरबाफोर नुयोब्ला 7577040274 नाम्बाराव कल खालामनानै फोरमायनो खावलायदों नखरा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। भारतनि रेल बिफानाव मोनसेनि उनाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। बे बाराव गोदानै लुबाय थानाय रेल दालाङाव गेदेर जाथाय। खौरांनि बायदिब्ला बे जाथाया मिज'रामाव जादों। लुबाय थानाय रेल दालां बायनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। दासिमाव 19 सुबुंनि गोथै देहा बोखांबाय आरो गोबां सुबुङा खैफोदाव गोग्लैना दङ। बोखांनाय रैखाथि होनाय खामानिखौ रैखाथि बिफाना गोख्रों मावगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि एन्ड यगा सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेफोरनि अनगायैबो सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो खर' सानाय, जिनजिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना बेफोरबायदि प्रब्लेम दंब्ला सावगारियाव होनाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। बिटिआरआव एफेक्सनखौ लाना बिपिएफ आरो इउपिपिएल दोलनि गेजेराव गोख्रों राजखान्थि दावहा सोलिदों। बिटिआरआव होखारस्रांनाय हाइकर्टनि बिथोन फैनायनि सायाव हाग्रामा आरो प्रमद बर'नि गेजेराव गावजों गाव हाद्रि सारलायदों। दिनै क'क्राझाराव हाग्रामा महिलानि हेंथायै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गोख्रों बेरफ्रुसा बिबुंथि होदों। हाग्रामा महिलारिखौ लानानै खनसे खौरांगिरि मेल खुंना सों मानि थाखाय हाग्रामा महिलारिया एफेक्सनखौ लानानै बेले बेजे बाथ्रा बुंबाय थादों। मानोना हाग्रामा महिलानि खुंथाय समावनो एफेक्सननि केस आरो अर्डार लिस्टफोरा रेजिस्टार जाखादों होनना प्रमद बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिटिआरआव मुस्लिमखौ होखारस्रांनो मोना, जुदि होखारस्राङो अखानायैनो न' लुना होगोन होनना गोख्रों हेंथा होदों। बे समाव बर'नि राजखान्थि दोलोखौ
गावबा गावनि राजखान्थि मुलाम्फा खालामनो नाजानायखौ नुनो मोन्दों। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एसआइ जुनमुनि राफानि बुथारनाय जाथायनि 4 दायनिगिरिनि मुंखौ सिबिआइआ फोसावदों। एसआइ जुनमुनि राफानि जुजुबनायनि दायाव सिबिआइआ 4 सुबुंखौ मुं फोसावदों। दायनिगिरिफोरनि मुंफोरा जादों नुर मुहम्मद, आजिजुर रहमान, रियाजुल इस्लाम आरो मुजिबुर रहमान। एसआइ जुनमुनि राफानि बुथारनाय जाथायनि सायाव दासिमबो सिबिआइआ संदांगासिनो दङ। मख'नो गोनांदि दासिमबो एसआइ जुनमुनि राफानि बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि आरो जाहोनखौ संदाननो हायाखै। जाथायनि आन्दोआव गेदेर राजखान्थि थानो हागौखौ आसामनि रायजो राजाफ्रा सन्देह खालामदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोंनो उदालगुरि लकसभा बियाबखौ नांथारगौ, गोख्रों दाबि खालामदों बिपिएफ दोलोआ। फिन उदालगुरि लकसभा बियाब जानांगौनि दाबिजों बिपिएफ दोलोआ हानजा सुरदों। दिनै उदालगुरियाव बिपिएफ राजखान्थि हानजानि सिरियै हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे हानजा सुनायाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बाहागो लादों। बिथाङा हानजा सुनायाव बाहागो लाना खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों दि उदालगुरि लकसभा जानांगौ होनना आरो बेनि थाखाय आयेननि राहाजोंबो गोख्रों जुजिगोन होनना महिलारि बिथाङा बुंदों। बिथाङा बुंबावदों बिटिआरआव जेराव जेराव होखारनायनि नटिस हरदों बैफोराव थांना बिपिएफ दोलोआ बेनि हेंथायै गोख्रों बेरेखा खालामगोन, मानोना बिपिएफआ बिटिआरआव रावखौबो होखारहोआ होनना बुंदों।